जात्रा बारसिनदों नै थास' बिबार बारबाय लोगोफोर बख'नायो मानो हाया ना मादोथाय इयो दंनायसो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'जों बरायबाय जोङो फोथाराव फैदो दै नायनो फैदो आरोना अखायाथ' आरो हागासिनो अखायाथ' गानो रोङा दायो दसे गैथ'आ आरोना अखा गैथ'यैखाय ओमफ्राय जोङो फोथाराव फैदो आरोना दैखौ नायनो माबायदि जादों फोथारफोरा ओइ नै दंफाङा मोनसे बुबुना दं माने अखाया ओरैबायदि हादो आरोना हरसे सानसे हानायानो हानाय जायगाफोराबो ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय फोथारफोराबो दै जाजोब्बाय दैखौबो नांगौ देसन फोथाराव ओमफ्राय न'फोराव आरो लेथ्रा जाबाय आरोना दाउ अमाफोरा बिराद खस्थ' जादों ओमफ्राय नै दंफाङा गुबुलायबाय नै हाया गुरै जानानै लामा जिंनि नालाय हाया गुरै जानानै गुबुदो आरोना मैयानो गुबुदोयो लामा गेजेराव मालाय ना साग्राफोरा ना मोनजादो आरोना ना सादोंमोन नामा आबायालाय दंफाङा लामा गेजेराव थाबाय नै दैया दै जादों हाय नै फोथारा दै जादों ससे थांना नायनोसै आरोना सोरबा माइ गायबायानो दै जानायफोरा ओमफ्राय दैयाथ' जाहाना आरो बुंजोबनासो दं आरोना दैया रानाबा गायनो हानाय नङा जाहानाबा गायनो जाबायमोन खोथिया जौबायमोन आरोना ओमफ्राय दायो दैया थिम जाना दङना बैनिखिनियावनो आरोना दैया बुरजा जाना दं दैया रानग्लायबासो गायनो मोनसिगोन गैयाबा आरो गैया जाबा आरो बांद्राय जायो जाना दैयानो जाजोबो दैया लोमो नालाय माइखौ दैया गुवार नोंलाय मानो थिखांदो जिं थाबाय गोग्लैगोन ओरै फै हाग्रा फैयो नोखि गोलैगोन नै जोंहा फिसा फिसौ फैजोबदो आं दिनै साबै गोलैगोन बाबु लोगोफोर अखा हानानै भिडिअखौनो लानो मोनाखै आं लाबोनो हायाखै आरोना जेरावबो अखा हानायदोनो खस्थ'नो थौलै मोस्रोमखौ गैला अरफोजोब्बाय आंखौ नै मोस्रोमा आं मा बुस्थु सानदों एफा गोसा अरजोब्बाय दे मोस्रोमा अरदा सिया मा नै थै ओंखारलायबाय आंखौ मोस्रोम अरनाया नै थै एसे ओंखारलायबाय नै मोस्रोम अरनाया बाग्ला इदि अरदो जा खुगाया गोसाथारना बेनि मोस्रोमा गोसोमा गिदिरा नै लोगोफोर दै जाजोब्बाय बैखिनिया जोंहानि आरो ससेया इयाव दैया लोमजोबो ओरैबायदि माने गायनो हाया दै रानाबाथाय एडभान्स गायबाबो दैयानो जाजोबखायो ओंखायनो दै रानग्लायनानै गायनांसिगोन आरोना दै रानबासो आमथिनि उनावहाय नै इफोरो दै जाजोब्बाय ओमफ्राय सोरबा एसे बोरिनिया दायो दै जादों नालाय गायनानै लाबाय मानसिफोरा बोरिफोराव दै गोनांथिफोराव मोजां जादों आरो दा अखाया फारसेथिं आरो बाराद्राय जादों नांगौबो अखाबो नांगौ सान्दुंबो नांगौ नै दैज्लां बोथोर नै लोगोफोर थाबायनो जि आराम जादों बेलासे जाबाय नालाय दायो मा खैथा जाखोथाय थाबायनो जा आराम जादों नै खोमसि जाबोलायबायसो नै अखाया हालायसिगोनसो आरोना हराव जा जुब हाखायो हरसे सानावबो हायो दायो दसे गैथ'आ नै दा खोमसि जालायबाय फैलायसिगोनसो दायो माबा जाबाय 3:30 जाबाय टाइमा बारा टाइम जायाखै आरोना बेलासे जाबाय ओमफ्राय नै खोमसि जाजोबलायबाय दै जाजोब्बाय नै गासैबो नै दै गोजा एम्बुफोरा जा गाबदो थुरुनो गाबगासिनो आरो नै बोरमाफोरा माबायदि आलाय सिलाय अखा हाबाथाय जेरावबो खस्थ' नै दैदोनो मायाव होगोन मायाव मागोन आरोना दै जाजोबदो लामा बोरियावल' एसे मोसौ बोरमाफोरा खस्थ' आदार जानो गांसो जानो जेरावबो दै एम्बुफोरा गाबसावगासिनो नै गांजेमाबो मोनदो आरो सोरबा गांजेमायाथ' आरो दा बुंसै आरोना मासेबानो जोला मासे मोनबानो मोदोमफ्रु बाथोन जाखायोना ओंखामा बारा खहाबलायो
मासे मोनबानो जायो गांजेमाखौहाय जोला मोननांगौ आरोना मासेयानो मोदोमजोबो नै मोसौफोरा नै लामा लामासो बांबाय जागा गैला आरो दैज्लां बोथोर नालाय बारि बुरि सब दै जाजोब्बाय उफाय गैया दैज्लाङाव आरो बिदिनो जाखायो आरोना लोगोफोर फैनाय दैया लामा लामा दैबाना बेलेगथिंथ' दैबाना जादों आरोना जोंथिं इदि न'फोरा लोमाखै फोथारफोरा लोमदों न'फोरा लोमलायनाय जायाखै बेलेगथिंजायथ' न'आनो लोमदों खोमा आरोना लोमखायो नालाय दैज्लाङाव जोंथिं एसे इदि लोमा आरोना न'फोराहाय न'से न'नै दङ लोमो बाराद्राय अफार साइज हाबाथाय लोमो आरोना ओमफ्राय दाबो हाबाय थाब्लाथाय लोमथैयाव ओंखारलायबाय आंहा एम्फौ अरजानानै जेंसि हेबदो बोरिफोरनिया दायोहाय अखा मोननायावनो थुम थाम एवदो आरो गायदो आरोना दै जाजोब्बाय जोमैयानो खोमसि दाबो एसा मोनहैबाय हायो बेलाव दं या बेसेबा गेदेर हे नोंसा बाबाय थांदो गोथौ जाबाय दैया नै थांनो हाला इखो ओइ माथावरियाव थांनो हाला जों थांग्राया लामायाव थांनो हाला नै बेसे गोथौ जादो दैयानो थाङा थांनो हाया जाम्बा बेनोथ' थाङा ना हम होन बाबाखो ना हम गांजेमा नागिरन गांजेमा नागिर मोनगोन खोमा नोंसा बाबाया ना हमनो गोरोंथारना नोंसा बाबाया ना हमनो गोरों पानी होइसि तो आरो पानी होइसि नागिरखायो गांजेमा नागिरदो हाग्रा हाग्रा बाथाबो एम्बुनिल' आवाज नै टटर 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 गाबगासिनो जेखिबो दै जाजोब्बाय अखाया हालायसिगोनसो खोमसि जालायबायसो गांजेमा नागिरबा गांजेमा मोनगोन आरोना गांजेमा हमग्राफोरा नागिरगासिनो हाग्रा हाग्रा नागिरनो नागिरदे मालाय ना हमग्राफोरा ना हमदो नागिरदे गांजेमा गैया मालाय ना हमग्राफोरा मालाय ना साय साय मोनजाबाय दं खोमा बोथि बोथि नांदोंना ओमफ्राय सानाव साया सानाव साया हराव दैया गांजेमा हमनो गांजेमा हमो नोंलाय ओइ ना हमनो गांजेमा हमो नै माबाया सामथाय र' बिखुङाव सामथाय है जाम्बा थान्दा थान्दा आराम जादो थाबायनो दै गैयाबा जा आराम ससे थांबावनांगौना मोनबाय आरोना नै लामा लामाया लोमदो थाबायग्रा माथावरियानो लोमदो ना नङाबा ससे थांबावनांगौमोन खिन्थु सान्दुं दुंना होबाथाय मैखुना बेरखावलायसिगोन आरोना लोगोफोर नै माथावरियाव मैखुन बेरो बिजि मैखुना दायो अखा हाबाय थादों नालाय दाख्लैबो साननैसो अखा हायै हायै ओमफ्राय सान्दुं दुंना होनायाव ओरैबायदि बेरदों ओमफ्राय मानसिफोराबो जा नायगिरग्रा दंखायो नालाय ओमफ्राय दाबो जुदि सान्दुं दुंखाना होबा गरमदो थाव बेरखावजोबलायगोन आरोना अखा हाबाय थानायखाय फोथाराव फैथ्राखैमोन आं दिनैसो फैदों गोबावानो जाबाय आरोना अखायाबोथ' हानाया गोबावानो जाबाय नालाय अखायानो अखा मा जाबावगोन हाबाबो हाद्रायो हायाबा हाया रानखावो बिदिनो आरोना दैज्लां बोथोराव आरो माथो बुंनो थौ ओइ हाब्रु दाबायो नै गांजेमा हमनो फैदो आबौआ गांजेमा हमनो फैदो ओइ मेन्देल लाङर
गेब्लेनायखौ नों बख'नो हायो सोथाबजागोन गलांबाय हारसिंनो दोन मोसौ फिसिनो हागोनथ' मानसिया बायना फैनांसिगोन मासे थांनोसै दा दसे ओरैनो नायफैबाय आरोना ओमफ्राय नायफथ' नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय लोगोफोर माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामना खोन्थाहर नोंसोरथिं माबायदि लोमदों दैफोरा दै जादोंना जायाखै आरोना खायसे खायसेथिं लोमदों खायसे खायसेथिं लोमाखैबो जानानै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओइ गांजेमा नागिरदो नै गांजेमा नागिरदो आबौआ ओरैनो आबौआ गांजेमा नागिरदो मोनदों ना आनर लोमजोब्बायथ' आरो गोजावनो बानाय आहैदोब्रा दैखौ ससे ओइ लासै ससे ओरैनो बारा एसेबो जानो होनाया उठायनि गारिखौ उठायनि जात्रा बारसिनदों नै थास' बिबार बारबाय लोगोफोर बेलेगाव बारग्रोबाय नामा मिथिया जोंनिथिं आं दासो नुदों माने आं दिनैसो नुदों बारसे नुग्रोदो आरोना ओइ नै गोमो जालायबाय सिङाव थास' सिङाव माने मोनजासिगोन थास' बिबारनि दिन फैबाय आइथिंआथ' मोनजाबायानो सोरबा सोरबा जाबायानो जोंहा जायाखै दे आइथिंखौबो